खुलुमबाय। दिनै 9 जुलाइ 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफलखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। माबाफोर मोजां मुवा बेसाद सोरजिनानै लानो हागोन। दिनैनि दिना मोजां गोजोन मोनगोन। वृष राशि। माबाफोर जेंनायाव गोग्लैबायनो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन, गोसोखौ हमथा। मिथुन राशि। जेखि जाया जेंनाफोराव गोग्लैबायनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। कर्कट राशि। माखौबा लानानै गोसोआव गिलुं गिलुं मोनखांनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। सिंह राशि। सुथुर थानायफोरा जोबस्रांलांगोन, जेरैबो गोजोन थानो हागोन। कन्या राशि। लोगो दिगि जालायनाया बांगोन, गोजोनै सम बारहोनो हागोन, मोजां सम। तुला राशि। रांखावरि मोननो गोनां दङब्ला मोननो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन, मोजां सान। वृश्चिक राशि। साननाय थांखिया फेलें थांनो हागौ, गोसोआ बायफ्लेनो हागौ, गोसोखौ हमथा। धनु राशि। धोन दौलतखौ लानानै गोरा जानो हागोन, जेरैबो मुलाम्फा मोननो हागोन, मोजां सान। मकर राशि। मानिबा थाखाय रां खरसा खालामनांनो हागौ, थाखानाय राङा जोबस्रांलांगोन। कुम्भ राशि। बहाबाफोर दावबायहैनो मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन, मोजां सान। मीन राशि। जायखिजाया खामानिखौनो मावनो बानाय फैगोन, गोसोखौ लोरबां लानो नाङा। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, गोजोन्थों।